बिमा हा दिनलाय मा ओंख्रि संनो नागिरदों? फान्थावजों आलुखौनो संनो सानबायमोन आं। दे जासिगोन दे बिमा। आं बे साननैसोआ बाजारावबो थांनो मोनाखै नालाय। आइ आरो आफा आं गामियाव थांना फैनि। गामियाव थांनायदोंना बै गोरिबनि फिसाखौ लोगो हमनो थांनायदों? आयै नों मानो बिदि? गोरिबनि फिसा नङा नामा? थाथ'दो आइ आरो आफा थांनोसै आं। बिमा नों मानो गोरिबनि फिसाखौ एसेबो नायनो हाया? जोंबोथ' सानसे गोरिबमोन ना। आं मोनसे समाव फिसा साख्रि मोनफ्लांनायखायसो। आं बेफोरखौ जेबो मिथियाहाय मा। बे बिमाजों मा जागोन? आयै आयै बहा थांखो आयै? आयै अ मामोन आइ? आं गोजोन सारखौ लोगो हमनो थांनायदोंमोन आयै। नों मिथिगौ ना आइ, बिसानि न'खरजों जोंहानि न'खरजों इसेबो गोरोबा। जों जाबाय गोरिब न'खरनि मानसि। दे थाथ'दो आयै। दे आइ थाब फै। सिजौ मा जादों नों? मानो सिरि सिरि? गोजोन सार आं जेबो जायाखै। मानोबा आंनि गोसोआ गिखांनाय फैदों। नों आंखौ गोरिब होननानै नों आंखौ नागारना थाङोब्ला। सिजौ आं नोंखौ माब्लाबाबो नागारा। अरायसम आं नोंजोंनो थाबाय थागोन। सिजौ आं दिनैनो नोंखौ बाथौ मन्दिराव जुलि खालामहैनोसै। नाथाय गोजोन सार नोंनि आइ आफाया आंखौ गनायगोन ना? जों जाबाय गोरिबनि फिसा। सिजौ नों बेफोरखौ जेबो साननाङा। थौदो थांसै। ओइ आफा आफा ओ आफा। आइ आरो आफा आं सिजौखौ जुलि खालामना लाबोबायमोन। मा? आंनाव सोङालासिनो जुलि खालामबाय? औ आयै आं जुलि खालामबाय। दे फिसा न' सिङाव लानानै थांदो। रथ' न'आव हाबनो मोना। बिफा नोंबो आरो लोगो जाबावबायसो? दे जाबाय दे बिमा। जानायाथ' जानानै थांबाय। दे फिसाफोर नोंसोर सिङाव हाबलांदो। जागोन दे आफा। आदै मा थांलाय फैलाय जाबाय थाखो? थांलाय फैलायानोथ' जादोर' आदै। जोंहा सिजौआ गोजोन सारखौ लोगो हमनो थांनाया दासिमबो सफैयाखै। आदै दहायसो सिजौ बिनानावा फन खालामना खोन्थाहरदों आं जुलि जाफैबाय होनना। मा? आं बेफोरखौ मा खोनानो मोनखो? औ आदै नों जा खोनादों बेनो। आदै माथो मुलिबो जानो दंनो? मोजाङै जाबानो जाबाय आरो देहाखौ जोथोनै लाखिबानो जाबाय। औ जागोन दे आदै। थाथ'दो आदै मोनाबायबो आं थांसै। दे थां आदै। दे आदै। आइयाबा दा माबोरै दं? मुलिफोरखौबा जादोंना जायाखै? खबर लानो थांनोबो मोनला। ओइ गोरिबनि फिसा मा सानबाय थाखो? जेबो जायाखै आयै। बे थोरसि लथाखौनो दाबो सुखाङाब्ला माब्ला ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों? नै जाबायानो आयै। सालिया जिखौ मारासै र' नोंखौ सलि।
मा जाखो आयै दानिसो सुनो होनाय जिखौ दाबो सुवाखै नों आरो माला सुबावनाय आयै आं देहाखौ बोरैबा मोननानै दा सुगोन होननानै थादोंमोन मावनो बानानै देहाखौ बोरैबा मोनदों होनबा जागोन नामा र' नोंखौ सालि बै नों सालि नोंखौ सालि मावनो बानानै बाहाना देखायग्रा नोङो बिदि दा बुं आयै दा माबोरै मोनदों सालि नों सालि मावनो बानानै सानफ्रामबो बाहाना देखायबाय थायो मावनो हालाबा बे न'निफ्राय दानो ओंखारलांदो सिखार आयै आंखौ निमाहा होदो नों सालिबुरि खामानि दामानि मावनो रोङि फिसाजोखौसो आंनो हरबाय आं हराखै नोंसानि फिसालायासो लाबोदों लांफिनदो फिसाजोखौ आंनो नाङा खामानि दामानि मावनो रोङि बिहामजोखौ सिरि थादो आयै फै आयै दिनै गिबि खेब फैनायावनो आं मा नुनो मोनखो आं आरो माबोरै खोन्थानाय माने बिमाजों नांज्लायहोनाय सिजौ फिसा नों बेफोरखौ सहायनांसिगोन जों जाबाय गोरिब न'खरनि फिसा आयै मा सानहाबबाय थाखो आयै जेबो सानाखै आइ नो दैया लोंदो आइया बहाबा थांदोंमोन ना बेवहायनो फैखादोंमोन आं बै बागान बारियाव थांदोंमोन एसे फिसा खामानि दंमोन बेवहायनो आं एसे खौरां लालांनो होननानै हाबफैनाय जाबाय थां सिजौ आइनो साहा फुदुंना लायथां बा बिखुमजोजों गोदै सावरायलायदों माथो आयै नोंनि थाखायनो आं दिनै गामियाव ओंखारनो हाया जाबाय नंगौ आंनि थाखायनो गामियाव ओंखारनो हाया जाबाय आरोबाव मानसिफोरजों माबायदि रायलायनांगौ बेखौबोथ' मिथिला नों बिहामजो दै गिलासो लाबोनायसै बा बोराया दैखौ आंनो बिलायाखै बिहामजो सिख्लानासो बिदों नो आफा दैया सोरांनायखाय जालाबायना नोंसिनिया नायलाय आफा नोंसा नोमाया बै बिहामजोनियाव दै गिलासो बिनायखौनो दाय जालायबाय नोंसोर बिदि नांज्लायबाय थानोसै नामा थालां बे न'खराव सानफ्रामबो दावराव दावसिल' फैदो सिजौ बिमा बे नोंनि गाज्रि आखल आखुनि थाखायनो आंनि सासेल' फिसाया दिनै न'निफ्राय थांनो ओंखारबाय साला नोंखौ थादो आफा थांसै आफा जोंखौ गारनानै दाथां थांनाङा फिसा थांनांला बिहामजो आंखौ निमाहा होदो मिथिस्लाबैयाव गोरोन्थि जाबाय दे आयै आं नोंखौ निमाहा होबाय दासो बुजिबायना नों बिमा